हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ'आव फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर नैबे बिबार गावलांनायजों नोंथांमोनखौ बेरेफुंजानि बरायहरबाय नै लोगोफोर फुंनिफ्रायनो स्टार्ट खालामलायबाय आंहा भिडिअ'खौ ओमफ्राय दिनै मा देखायनो हायो नोंथांमोनहा नायलांदोलाय आरो आंनि भिडिअ'आव सोरबा गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनो दाबाव कमेन्ट साबस्क्राइब शेयार दैफ्रा नै आंना बाना जालायबाय नावानै आंना नावा खाथियाव फैलायथारबाय ओरैबायदि दै देरलायबाय दिनैबो हरसे अखा हादों जारलासो आंहा दैया खाथिथार नालाय एसे अखा हाबानो नारखोफैयो नै लोगोफोरा आंहा दिनैबो नारजि अमा संनो नागिरदों नै फिर कुकाराव दिनै फार्स्ट टाइम रुगोन आं कुकाराव नारजि रुफेरा दिनै फार्स्ट टाइम रुगोन मालाबा खेबसे रुनानै गाला गिला जानायखौ रुफेरनायानो जाया आङो अमायानो जा मेजेमखा बेखौ आवलि होजोबगोन आङो अमाया रेडि जाबाय संख्रि साखिखांबाय संख्रि नायखाबाय मोनबायानो रेडि जाबाय नै जा मोजां जायो नायलाय सासे फासि सादोंमोननो ना मोनाखै नाव जावनो खारथारबोलायबाय नायलाय खम मानसिहाय आयु रोङोनो मालाय हनै नायलाय रोंबावो फाग्लाया जिरायबावबाय आइ आइ थाबबि हिन्जावा रोंबावो जिरायनानै सालायलांबावबाय हौरै लांथारलाय हौरै आयु मागोना बानायनो हाय हाय जादों आयुहाय गसंनानै गाबदो जि गोजान थांबाय फाग्लाया रोंमारो नै थांथारबाय जावनो हाय हाय जाबाय थानाय टाइमानो सोलाबा आंहाबो गावहाबो खारथारबोबाय आरो दिनै ना साना मोनैनि ओरै खारबोबाय मा मोनगोन मा मागोन नागिरखायो सानैजों एखेखा आइदै लाहत आइदै आयै गैलालै ओरै फैदो खाथुना हानहरफा गनजों अबेबा गौरां खाथिनि गाजि जावनो रोंनो माथो हनै गसंना माथो जावदा गसंजाया नावानो बेलेन्स थानांगौ गोजोनबाय नै गोजोनबाय गाखोनो मोननानै दैया देरलायबाय नायलाय लोगोफोर मैयासो आं ना गुरनायाव गैयामोन दैया दिनै बिराद गिदिर देरलायबाय हरसे अखा हानानै जारला गैयैसो जिरायनानै थादो दसे मेङा जायो सिबाय मेंबायनो केमेरा खेबग्राया खिलायबाय जस्लंनानै खारनो बाबाय दे बाहायनो थाबाय थादो साहा हैनोसै आं ओंखाम हैनोसै आं बाहायनो नास्राय गोरि फैलाव फैदों
आंना नै लोगो लबिया फैदोंलाय ना सासे लबियाया नाव जावनो नारजि ओंख्रि लांसैलायनो गावहा नारजिया मेरला दंनो ओमफ्राय नारजियानो संनानै जाहोआ थाग थिग मोनफैबाय नावा जावफैफ्लाबाय मोनलांलायबायनो ना लबिया मानो प्लास्टिक नांगौ जाम्बि नारजिया मेरला दङ जोंनाव बिहाव बिखुनजोनो लाबोनाय मालाय संनायसो जाया गिसिखाय हाबहोआसो आं मानसिया नाव जावनानै सिजोब्बायना थांदो सावनो नागिरबाय थायो नारजि दरगारखौ जोंना संनानै थांदो थांबाय आं नै मादैया नारजि अमा फ्राय अमायानो डाबल ओमफ्राय नै बानलु गोरान लाबाय जानोसैलाय मादैया जासुलिया नारजि अमा गुदुंथार दासो मोनदों बांगालसो बांगाल सारिखौ जि गोथाव मोनो आं आदा गुदुंथार अमानिफ्राय थावसिन मा दंबावो एक्चुअली बिराद गोथाव जादों दाख्लै मालाबा खेबसे जादोंना बेनिफ्राय थावसिन बरिया गोथाव जाखादों नारजिनि अमा अमाखौनो आरो फ्राय खालामनानै जाबावबाय दाउखा मासे बानानै दंफैयो मावजि बायदि नाहरगासिनो नांजानायखा
Bangal Shari. Mak merdem zeng mezem zeng baik untuk ini pak lah ya. Pasti. Masakข้ามแล้วเขาไม่กินอ่ะคนนี้เขาบิดขลามาประมาณ10เลยเหรอlast piece